मोनसे बुङो मोनसे मावो माने नेताफोरा माने प्रमद बर'खौ माने प्रमद बर'आ बिराद माने सोलो गोरा आरोना सोलो गोरा माने बुद्धि गोनां सियाल बायदि बुद्धि गोनां बुंबाय आरो बेखौ बे हरे कृष्ण हरे राम नाथाय जोङो मा बुंदों बेसेबां मावदों बेसेबां मावदों बेखौ बुंनोबो हाया जे सासेबो गैया दालागि ओइ मा थांफिनख' हेलौ बबेनिफ्राय हरदों कमेन्ट खालामलाय दे अखा बोथोरनि दान्दिसे रायलायनि खोनादोंना दे लोगोफोर अखा बोथोरनि दान्दिसे रायलायदो नै कमेन्ट खालामदो दे सोर फैदों बबे जायगानि बेफोरखौनो लिरदो आरो माथो दंबावो मा जायगानिफ्राय नायखो कमेन्ट खालामदो गामिनि ना आलासि ना बेलेग जायगानि बबे जिल्लानिफ्राय खालामदो देलाय देलाय लोगोफोर कमेन्ट खालामनाय बबेनिफ्राय नायदों दे सिनायखानायबो कमेन्ट खालामदो नायनोसै कमेन्टखौ गामिनिबाबो अखा बोथोर मा खालामना थानो ओरैनो फैबाय आरो दसे लाइफआव मोनसेबो गैया कमेन्ट मोनसेबो खोनादोंना खोनादोंना खोनायाखैलै आंनिया जायाखै नामालै खोनादोंना खोनायाखैलै आंनिया जायाखै नामालै
हेलौ देलाय कमेन्ट खालामलाय बबेनिफ्राय नायखो अखा हादोलै अखा नायनो ओरैनो दसे फैबाय लाइभआव लाइभ दा मा होनो देलाय बबेनिफ्राय नायखो मा जायगानिफ्राय नायदो बबे जायगायाव नुजाहैदो आंबो बेखौ लिरनानै हरदो कमेन्टफोराव टाइम पास खालामनोसै ओरैनो दसे अखा बोथोरनि गैला मोनसेबो गैला खारजोब्बाय खारजोब्बाय सासेबो गैला दे सासे गोदान फैदो कमेन्ट लिरदो बबेनिफ्राय नायखो कमेन्ट लिरदो मोनसेसो फरायनोसै ओरैनो देलाय मा जायगायाव नुजाहैखो आंबो कमेन्ट खालामहरदो बबे डिस्ट्रिक्टआव नुजाहैदो बिटिआरनि आन्दारावनो ना बिटिआरनि बाहेरनि नायखो नोंथाङा बेखौ कमेन्ट खालामदो दे गामिनिया नायदोबाबो सिनायाखानाय आलासि खुरमाया नायदोबाबो कमेन्ट खालामदोब्रा रायज्लायनोसै दसे अखा बोथोरनि गैला खारलायबाय बेबो फैयो थाङो गैया एसे नायनो बाथारबायनाब्रा एसे नायनो बाथारबाय रावबो गैया मोनसेबो कमेन्ट खालामलाङा बेलेगनिया हेलौ दे बबेनिफ्राय नायखो कमेन्ट खालामदो बबे जायगायाव नुजाहैदो बिटिआरावनो नुजादो ना बिटिआरनि बाहेराव नुजाखो कमेन्ट खालामदो दे लोगोफोर कमेन्ट खालामदो अखा बोथोरनि दान्दिसे टाइम पास खालामदोनि अखा हानानै माने बायहेरायावबो थांनो हाला नालाय बहुद गोबावनि दिनावसो अखा हाबाय कमेन्ट खालामदो दे आलासिबाबो सिनायहाखानायबाबो गामिनिबाबो दसे रायज्लायदोनि टाइम पास कमेन्ट खालामदो थांबायसो थाबाय नायो आरो थाङो मोनसेसो कमेन्ट लिरना गालांब्रा हाय हुइबाबो टाइम पास खालामनि अखाया हागासिनो नै उनाव नुगोन नोंथांमोना उनखि थरथिंगासिनो ट्रद थरथिंगासिनो कमेन्ट खालामनाय कमेन्ट देलाय लोगोफोर कमेन्ट खालाम कमेन्ट ए टु जेड कमेन्ट लिरजागोन दे जोंनि एख' नङा रावखौबो आङो टु खब्द बुंनानै माने रिप्लाय होया ए टु जेड कमेन्ट लिरजागोन ए टु जेड मोजांबाबो गाज्रिबाबो टाइम पास दसे ओरैनो कमेन्ट खालामदोब्रा मोनसेबो फैला ना आंनिया जायाखैलाय जानांगौमोनथ' फैसाखौलाय बै सासे मानसिनि फैना दोङो देलाय आलासिबाबो गामिनिबाबो सोरबा सिनाय हानायबाबो कमेन्ट खालामदोब्रा ओरैनो नायबाय थाना मा जानो कमेन्ट खालामदो दे नायनानै कमेन्ट लिरालासिनो सिरि मिनिखुमाबाय थाबाय नामा आमखाखो ओरैनो बखि होबाय थानि र' होननाय बायदि जानानै लिरना मानो कमेन्ट दे साब्रै दङ दे हेलौ खोनादोंना खोनायाखैलै बुजिनानै मोनलालै खोनादोंना खोनायाखै देलाय कमेन्ट लिरलाय बबे जायगायाव नुजाहैखो आंबो
कमेन्ट लिरदो बबे जिल्लानि मा गामिनि बेफोरखौनो लिरदोब्रा जिल्लाफोरखौ मिथिलायबाबो मिथियि गामिनि मुं बहुद थायोना बेफोरखौ मिथिगोन जेनेबा बेफोरखौनो रायलायदोनि टाइम पास ओरैनो अखा बोथोरनि थांजोब्बाय गैला देलाय खारजोब्बायलै साथामल'सै दङ द'जोन फैनायाबो साथामल'सै साथाम थांबाय मोनसेबो कमेन्ट फैला दङ गोदानै देनाय कमेन्ट लिरदोब्रा बबेनिफ्राय हरखो खाथिनि नामाय ना न' जिंनिफोरानो नायनानै सिरि थाबाय थाखोलै हा हमना मोनला दे आरो देनाय कमेन्ट लिरनाय मोनसेबो कमेन्ट फरायनोनो मोनला 10 मिनिट बारलांबाय दे बबे जायगानिफ्राय नायखो बेखौनो लिरदोब्रा सेंग्रा ना सिख्ला ओइ सिख्लायालाय बहा जानो थांजोब्बायसो दोखो माथो ना सिख्लायानोमोन खोमालै थांबायसो होननायखाय फुलानो जाबायलै होनना लानानै हैद देनाय कमेन्ट लिरनाय मोनसे फरायनि दे कमेन्ट लिरदे बाबुमोन सारमोन बाबुमोन बा बोरैबा जागोन सारमोनसो होननांगोन सार देलाय बबेनिफ्राय नायखो कमेन्ट लिरनाय सारमोन कमेन्टआनो फैला मोनसेबो 12 मिनिट बारलांबाय ओरैनो नायबाय थानानै मा जानो कमेन्ट लिरदो खाथिनिबाबो दे आन्दुनोसो ओंखारलायबायलै हारसिं बोरै बखिबाय थानो अखा बोथोरनि टाइम पास खालामनो होननानै लाइभआव फैबाय गैया जाला इबो देलाय मोनसेबो गैयाब्रा कमेन्ट मोनसेबाबोथ' लिरनो हायो हायबाबो हुइबाबो हेलौ तेलौबाबो दे कमेन्ट लिरनाय सारमोन कमेन्ट फरायनि मा टाइपनि कमेन्ट लिरो ए टु जेड फरायनो थाखाय रेडि जानानै दं कमेन्टखौ नोंथांमोना कमेन्टखौ मानो लिरनो बाखो कमेन्ट लिरनायाव जेबो बोलो नाङा आसिजों लिरबानो जायो दे कमेन्ट लिरदोब्रा थायाखै माथो मोनसेबो थांफिनजोब्बायसो मानसिफोरा लाथिख' बिमासो जासिगोनलै लाथिख' बिमा मोनसेबो गैयि दे लिरदो दे मोनसे आसि लिरग्रासो गेलेनो हासिगोन दे अन्थाइ लाबाय आं अन्थाइ लाबाय आं बिल्डिं सायावसो दङ नै अन्थाइ आलाय सिलाय दङ दे कमेन्ट लिरलाय बाबुमोन कमेन्ट लिरनाय मोनसेबो गैया माथो लासिं सिंनि बाथ्रालाय 14 मिनिट बारलांबाय कमेन्टआनो फैला मोनसेबो लिरना हरदोलै बालायलांबायसो बबे जायगानिफ्राय नायदो बेफोरखौ लिरनानै हरदो नोंथांमोना कमेन्ट फरायनोसै टाइम पास अखा बोथोरनि गैला सानैल'सै बे सानैयाबो थांबा बन्द दे कमेन्ट लिरनाय लोगोफोर कमेन्ट लिरनाय फरायनि बबे जायगानिफ्राय हरदो नोंथांमोना
हरदो नङा बबे जायगानिफ्राय नायदो कमेन्ट लिरदो जोंनि बिटिआरनि आन्दारावनो नायदों ना बिटिआरनि बाहेरनिया नायखो कमेन्ट लिरदो। हेलौ खोनादोंना खोनायाखै? खोनायाखैदां ओंखायनो कमेन्टबो लिराखै आंनियानो जायासै खोमा लाइभआव फैलायनाय सेंग्राया मोनसे लिरदो दे मोनसे सोरबा लोगोफोर नायनानै सिरि थाबायदां गैला खारजोब्बाय। खारजोब्बाय लोगोफोरा खारजोब्बाय रावबो गैला। खारजोब्बाय दे कमेन्ट लिरनाय बबेनिफ्राय नायखो नोंथाङा देलाय कमेन्ट फरायनि अखा बोथोरनि बायहेरायाव थांनो हायैलाय टाइम पास खालामनो होननानै लाइभआव फैबाय कमेन्टखौनो लिरलाङासै रावबो नायो आरो थाङो नोंथाङा लिरनाय बबेनिफ्राय नायखो दे गैला सासेबो गैला खारजोब्बाय लाथिख' बिमा लाथिख' बिमा लाथिख' बिमा जायाबानो जाथारा होमबा गैयाबानो गैथारा हेलौ देलाय बबेनिफ्राय नायखो कमेन्ट खालामलाय बबे जायगानिफ्राय नायखो कमेन्ट खालामदो बबे डिस्ट्रिक्टनि बिटिआरनि सिंनिफ्रायनो नायदो ना बाहेरनि जोंनि बर'फोराबो बिटिआरनि बाहेराव बहुद दङथ' माने बबे बबे जायगायाव दोङो माने मा गामियाव जेनेबा मा गामि दोङो बेफोरखौ मिथिजोबा नालाय दा कमेन्टफोराव लिरलायबा मिथिगोन आरो बबे गामिनिफ्राय हरदो बबे जिल्लानिफ्राय हरदो दे कमेन्ट लिरनाय मोनसे रावनिबो कमेन्ट गैया मोनसेबो गैया बे थाखानाया आं आखायाव लानाय मबाइलजों लिरनायसो कमेन्टआ जादोंना जायाखै होनना आं लिरदोंमोन दा नोंथांमोना सासेबो कमेन्ट लिरनो हाला होमबा देलाय लिरलाय बबे जायगानिफ्राय नायखो नोंथांमोना कमेन्ट लिरलाय बबे जिल्लानिफ्राय नायखो मा गामिनिफ्राय नायदो बेफोरखौनो लिरदोब्रा अखा बोथोरनि टाइम पास खालामदोनि अखा हानानै खामानियावबो थांनो हाला बाहेरायाव थांनो हाला लाइफआवनो फैबाय दसे टाइम पास खालामनो बे गथिखे कमेन्टखौ लिरदो कमेन्ट फरायनोसै दे कमेन्ट लिरदो दे जोङो मिस्ट्रिनि भिडिअसो बांसिन नायबाय नालाय मिस्ट्रिनि बिखय सोंजागोन सोरबाफोर मिस्ट्रिनि बिखय सोंनो लुगैदोंबा ए टु जेड आसाम टाइप लकेल टाइप बम्बाइ टाइप मा टाइप होनो आर सि सि बिल्डिं जिर' प्लास मा होनो ग्राउन्ड फ्लोर जिर' G+1 G+2 G+3 ए टु जेड सोंनो हागोन आरो मानि एन्सार नांगौ आं होजोबगोन दे कमेन्ट खालामदो नोंथांमोना बबेनिफ्राय नायखो हेलौ खोनादों ना खोनायाखै कमेन्ट खालामदोब्रा मोनसेबो फैला माथो कमेन्ट 20 मिनिट जानोसै कमेन्टआनो गैया आसरित नायो आरो थाङो सासे थांलायबाय दे कमेन्ट थांजोब्बाय माथो मोनसेबो लिरना गालासै दे लिरनाय सोर दोङो सासेया
बन्द' खालामनोसै दे साहा गुदुं लोंहैनोसै आं मोसौ जारसिनि गाइखेरजों साहा गुदुं लोंहैनोसै कमेन्टबो लिराबा नोंथांमोना दे देनाय कमेन्ट लिरनाय नोंथांमोन बबे जायगानिफ्राय नायदो बबे जिल्लानिफ्राय नायदो बिटिआर सिङाव थानायानो नायदो ना बिटिआरनि बाहेरायाव थानाया नायखो बिटिआरनि बाहेरायावबो जोंनिया बर'फोरा गोबां माखासे दोङो ना बबे बबे जायगानि मा गामिनि दे लिरदो कमेन्ट लिरदोब्रा आसि लेवरा ना मा नै बेखौसो गेलेनांसिगोन दायो अन्थाइ लाबाय अन्थाइदो आं बिल्डिं सायावसो दङथ' अन्थाइ दोंसोगारो अन्थाइ इथा माबा माबि थुख्रा थुख्रि देलाय लिरलाय मोनसेबो लिरनो हालालै मोनसे गैया हेलौ सोर दङ नोंथाङा कमेन्ट लिरदो हाय देलाय 22 मिनिट जानोसै कमेन्टआनो फैला मोनसेबो दे मोनसे लिरदोब्रा बालायलांबायसो हारसिं बुगिबाय थानो गोदाव सोरावनो थांजोब्बाय दे उपाय नाया आरो उपाय नाय हेलौ दे नोंथांमोना बयनिफ्राय नायखो कमेन्ट खालामदो अखा बोथोरनि टाइम पास खालामनो होननानै लाइभआव फैदोंलै देलाय कमेन्ट खालामनाय बयनिफ्राय नायखो नोंथांमोना हेलौ कमेन्ट लिरदो कमेन्ट मा जायगानिफ्राय नायखो बबे गामिनिफ्राय नायखो मा नांगौ गैला हेलौ दे बबेनिफ्राय नायखो कमेन्ट खालामदो नोंथांमोना मा जायगानिफ्राय नायदो कमेन्ट खालामनाय मोनसेसो अखा बोथोरनि टाइम पास फैबाय आरो लाइफआव मा खालामना थानो ओरैनो थाबाबो आन्दुनो ओंखारोना लाइफआव फैबाय आरो दसे टाइम पास खालामनो देनाय कमेन्ट लिरनाय नोंथाङा बबेनिफ्राय नायनाय जाखो मा गामिनि दे कमेन्ट खालामदो नोंथां फरायनि मोनसे खोनादोंना ना खोनायाखैलाय कमेन्ट खालामदो कमेन्ट मोनसे फरायदोनि माबायदि मा थारमाने कमेन्ट लिरो लिरनाय मोनसे मा थारमाने कमेन्ट हेलौ खाथिनियानो नायनानै सिरि थाबाय दाबायलै इयो खाथिनि मानसियानो नायनानै सिरि थाबाय खोमा कमेन्टबो लिरला मोनसे कमेन्ट लिरदोब्रा ओरैनो थाबाय थानोसै बालायलांबायसो उन्दुनो ओंखारबाय बोराय मानसि ना अखा बोथोरनि दे कमेन्ट खालामदोब्रा थांजोब्बाय दङ माथो
गैया लाथिख' बिमा होननाय जाबाय आरो हेलौ दे बबेनिफ्राय नायखो कमेन्ट खालामनाय नोंथांमोना कमेन्टखौनो फरायनो मोनला मोनसेबो इसिबां गोबाव जालांबाय देनाय बबे जायगानिफ्राय नायदो बबे जिल्लानि बबे गामिनि बिटिआरनि सिङाव थानायानो नायदों ना बायहेरायाव थानायानो नायदों कमेन्ट खालामदो गैला थांजोबलायबाय सिख्ला मानसिफोरनि लाइफबासो नायोलै मानसिफोरा आसलथे माबा मोनसे कमेन्ट खालामानो जों मिस्ट्रिनि भिडिअ होयो बांसिन बेनिफ्राय दा ओरैनो जोंनि बर' हारिनि गेजेराव पलिटिक्सनि बागैबो भिडिअ होनाय जादों मायबा मोनसे कमेन्ट खालाम जोंबो जोंनि गोसोनि साननायखौ माने एन्सार होनोसै नोंथांमोना मा सानो जों मा सानो आरो मिस्ट्रिनि बिखय माबाफोर मिथिनो लुगैदोंबा सोर दोङो कमेन्ट खालामहरदो दाय मोनसेबो कमेन्टआनो फैला माथो देनाय कमेन्ट खालामनाय बबे जायगानिफ्राय हरदो नोंहा बबे जायगानिफ्राय नायदो बबे जिल्लानिफ्राय नायदो बेफोरखौनो दे सोरबा लोगोआनो सिनाय खानायानो नायदो ना मायो कमेन्ट खालामदोब्रा रायज्लायदो नै अखा बोथोरनि टाइम पास खोनादोंना माथो रावबो कमेन्ट खालामला दे कमेन्ट खालामनाय मोनसेसो कमेन्ट खालामदोब्रा आं आखायाव लाखानाय गंसे मबाइलजों ट्राय नायबाय थादों जादोंना जायाखै कमेन्ट फैगोन ना फैया होननानै फैदो कमेन्टआथ' फैदो नोंथांमोनहा लिराखै मायबा मोनसेबाबो लिरदोब्रा टाइम पास खालामनि अखा बोथोरनि दे हेलौ गैला मोनसेबाबो लिरदोब्रा कमेन्ट लिरदो दे बे सिख्लाफोरनि लाइफबासो बांसिन नायोलै मानसिफोरा ना सिख्लाफोरनि लाइफबा मायबा मोनसे भिडिअ बा माने बाप्पा नुस्लाबनो नालाय थामनेलखौ साथाब सेरना होलायगोन आयदा थांजोबलायबाय हिमाक्षि बर' हाय आदा बर' मा खबर आदा बर' मा खबर मोजां खबरा अखा बोथोर नालाय ओरैनो जयै जयै मोनजादो लाइफआव फैनो हालायनाय जादों ओंखायनोथ' नोंसोरनिया मा खबर नोंथाङा बबे जायगानिफ्राय हरखो बेखौबो कमेन्ट खालामबावदो दे बबे जायगानिफ्राय नायदो नोंथाङा बेखौ कमेन्ट खालामफिनदो नावकाता नावकाताखौ खोनाबाय दङ खिन्थु जायगाखौ नुफेरहैयाखै जोङो नै माबानि मुसलपुर खाथिनि जोङो सोनाबखै बारा थांफ्लाङा बांसिन जोङो सानजाखै थांनाय जायोना ओंखायनो नावकाता खोनाबाय थादों जों गामिनि आलासि दोङो नावकातायाव जों गामिनि जोंहानि न'नि बायां गोजान जायो 200 मिटारसो जायो जोंहानि न'निफ्राय नावकातायाव आलासि थानाय जोंहा बेनिफ्राय नोंथाङा मा मावो मायबाफोर जब मावगोन ना मायो बेखौ लिरदो देलाय गावबा गावनि रिजिनखौ होनाय टाइम पास ओरैनो दसे दे देलाय गैला मा मावो मायबाफोर जब मावो ना मायो बेखौ लिरदो आदाजों रायज्लायनो
दंमोन न' लुगोन बेहय दे रायलायनो हागोन दे सोंहर मा नांगो जेनेबा न' लुनायनि बिखैथ' दे मा टाइपनि नांगो लकेल टाइपनि ना आरसिसि लकेल टाइप जोंनि आसाम टाइप बम्बाइ टाइपआनो जा जियानो जा जों डाइरेक्ट लकेल टाइप होनो आरो लकेल टाइप होनबानो गोलैखाजोब्बाय इयो बेनिफ्राय सात धालायबा आरो नों आरसिसि होनबा गोलैजोबखाबाय G+1 G+2 G+0निफ्राय सुरु जालाङो नालाय देलाय थांजोब्बाय नामा इयो सासे मानसिनि लोगोआव नों फरायनो मोनबाय दे थांजोब्बायानो गैला दे कमेन्ट लिरनाय देलाय कमेन्ट लिरनाय लिरबाव आरो जा कमेन्ट लिरगोन बेखौसो फरायनाय जागोन नालाय जाय जाया लिरगोन बिनिखौसो फरायनाय जायो लिरदो दा न' लुनायनि बिखय माबायदि न' बेनि बिखय सोंजागोन आरो जेनेबा लकेल टाइपनि ना आरसिसि टाइपनि मा नांगौ फार्स्ट सुरु जानायनिफ्राय फिनिसिंहालागै दा खामानि मावनायनि मिस्ट्रिनि रेटआ जागा लाना जागा सोलियो आरो बेफोरो दा नोंसोरनिखै मा सिस्टेमाव मावो स्कुवेर फिटआव बेसेबाङै मावो बेखौ देनाय कमेन्ट खालामनाय गाथिनायखौ स्कुवेर फिट बेसेबां प्लास्टारखौ बेसेबां दे हिमाक्षि बर' नोंसोरनिखै मा सिस्टेमै मावो स्कुवेर फिट मावो ना आइस्का मावो मा सिस्टेमाव मावो थांबाय हिमाक्षि बर' थांबाय नामालै दे कमेन्ट खालामलाय आरो गोदानै थांजोब्बाय जोङो 32/24 गोलाव न'आव बेसे रुम बानायनो हागोन 32आ जाबाय बेसेबां जाहैगोन इयो 10 फुट 8 इन्सिसो गोलैगोन बेयाव 8 इन्सि ना मोनथाम खालामबा माने नोंनिया फिसा फिसायै माने रुम 6था रुमानो जाहैगोन फिसा फिसायै 6था रुमानो जागोन बम्बाइ टाइपनि नंगौना बम्बाइ टाइपनि 6था रुम बाहायनाय जागोन फिसाद्रायबो नङा बेयो बेफोर न'खौ फिसा होननानै बुंजाया ना 10 फुट 8 इन्सि आरो मा जागोन इयो 12 फुट गोलैगोन 32आ गोलावथ' 10 फुट 8 इन्सि बेनिफ्राय 12 फुट फिसा गोलैया इयो टाउनाव बुजिदो 32आ गोलाव ओमफ्राय 24आ गुवार 10 फुट 8 इन्सि आरो 12 खरे नोंनिया 6था रुम बानायजागोन बेयाव बरियानो बेखौ फिसाद्रायबो बुंजाया टाउनाव बेफोरबायदि न'खौनो मोननो गैया जोंनि गामिनि हिसाबै मिलायो आरो बेखिनियानो मोनसे फेमिलिनि थाखाय बरिया जायो आलासिबो दोनजाबाय फेमिलिबो थाजाबाय गथ'फोरबो दोनजाबाय जेनेबा फरायनो थाखाय गथ'फोरनाव एक्सट्रा रुम बानायहैनांगौ जायो नालाय गिदिर जाबा 6था रुमाव बरिया मिलायगोन फिसा फिसाया आरो गेजेराव बोखावनानै होयोबाथ' नों रुम फ्रियावबो लानो हायो गिदिर गिदिर रुम नांगौबा बेनिफ्राय नोंसोरनि जा गाथिनायखौ स्कुवेर फिटआव बेसेबां लायो बेखौ खिन्थाहरलाय धालायखौ बेसे लायो ओमफ्राय देलाय खोन्थाहरलाय सोर सोर दोङो आरो गावबा गावनि रायखौ होनाय माने गावबा गावनि मा होनो इखो बिबुंथिखौ होनाय गावबा गावनि बिबुंथिखौ होनाय देलाय दे गैला देलाय होलाय खोन्थालाय
कमेन्ट खालामबा जाबावदो जोंनि जाथ' दा दिन हाजिरा मावो नोंसोरनिखिजा जेनेबा दिन हाजिरा बांसिन मावो आरोना जोंनि जाबो दोङो दिन हाजिरा मावग्राया बेनिफ्राय जाय दिन हाजिरा मावो बेफोर मिस्थ्रिफोरा माने बुंनो मोना खोनाबा गाज्रि मोनो बिसोर माने फिसा मिस्थ्रि होनना बुंजायो आरो डाइरेक्टलि फिसा इसोरनियाव जोंनिखि मावनायखौ होनदों दे आङो जेनेबा जोंनिखि हाजिरा मावग्राया फिसा मिस्थ्रि जेनेबा गासै अबिगथाखौबो मोनाखै गाथिनाय रोंगो प्लास्टार रोंगो बेफोरबायदि गाथिनाय प्लास्टार रोंनायल'फोरा माने हाजिरायाव थाङो आरो जोंनि जा बेनिफ्राय जाय A to Z रोंगो बिसोरखौ माने बिगोमायाबो हाजिरा सोंखाया बेनिफ्राय जाय सोंनो फैयो माने लोरिखाया आरो डाइरेक्ट फैखायो नक्सा लाना फैखागोन जोंनियाव नक्सा लाना फैखाबाय फिसाबाबो गोदोरबाबो बेनिफ्राय ओरै न' लुनायदो बेसेबां नांगोन डाइरेक्ट ओरै सोंखाबाय ओमफ्राय जोङो स्कुवेर फिटसो मावो आरो जोङो ओमफ्राय हाजिरा मावग्राफोरा जोंनि जा 600 मावो दिनाव मिस्ट्रिया 600 जगालिया 400 बेनिफ्राय नोंसोरनिखै हाजिरा बेसेबां मावो बेखौ खोन्थाहरलाय देलाय नोंसिनि हाजिरा बेसे मावो दे जोंनि जाथ' दा दिन हाजिरा मावो देलाय सोर फैखो कमेन्ट खालामलाय हाजिरा बेसेबां मावो नोंसोरनि जा बेखौ कमेन्ट खालामफिनदो जोंनि जा 600 मावो मिस्थ्रिफोरा बेनिफ्राय जगालिया 400 नोंसिनिजा बेसेबां मावो खोन्थाहरलाय दे थांबाय देलाय सोर दोङो कमेन्ट खालामलाय गावबा गावनि बिबुंथिखौ लाखि जेनेबा मा सानो माबायदि लिरो देलाय जुदि आं बेसेबां खरसा थांगोन आदा बेखौ नुगासिनो दङ आङो जुदि लकेल टाइपथ' जायखिजाया बम्बाइ टाइपआनो जा आसाम टाइपआनो जा मुथथे 32/24 नोंनिया जुदि कमप्लिट दिहुनथारनोबा A to Z दिहुनथारनोबा माने फाउन्डेसननिफ्राय मानसि थाजानायालागि जुदि बानायथारनोबा कालार सालारदो नोंनिया आं हिसाब खालामना खोन्थाहरनि बेसेबां थांगोन खोन्थानि माने A to Z दै मानसि थाजाखानाय आरो टाइल्स साइल्स बनाय मथा मथि नोंनिया 9.5 लाखसो थांगोन इयाव A to Z 9.5 लाखसो थांगोन इयाव दाइनालम थिं हो माने मोजां माबाखौ हमदां इयाव काटफोरखौबो मोजांनि 9.5 लाखआव कमप्लिट जागोन टाइल्सबो बहायजागोन ओमफ्राय कालारबो होजागोन बेनिफ्राय मा होनो बेखौ दरजा खिरखिखौबो माने सिसुफोरनि काट होजागोन बेखिनि होनायाव माने 9.5 लाखसो थांगोन आरो बेखिनियाव जुदि बिनि गेजेरावनो माबा मोनसे माल माथानि रेटआ खमबा खम जानो हायो बाराबा बारा जानो हायो आरो बिदि दा नोंसोरनिखिथ' बाला अन्थाइया खमथार खोमा दामा दा रडआबो दाम खमायदो जोंनि जा 5,600आवनो 1 कुइन्टल मोनो आरो जोंनिखिजा नोंसोरनिखिजा बेसेबाङाव मोनो रडफोरखौ खोन्थाहरनाय जेनेबा खाथि खालायाव लुनायफोरनिखौ मिथियो नालाय बायनायखौ बेखौ खोन्थाहरलाय देलाय आरो सोर दोङो कमेन्ट खालामदो नोंथांमोनहा सोर दंबावो दे 9.5 लाखआव माने कमप्लिट जागोन आरो 32/24 ट्रेक्टरसेयाव 1800 लायो ट्रेक्टर हिसाबै ट्रेक्टरसेयाव 1800 लायो माबायाना बालाया बालाया लिरदो ट्रेक्टरसे बालाया 1800 जोंनियावबो 1800आनो एखेसो जाहैबाय माथो
खिन्थु माबा जोंनिया गारि भारा एक्सट्रा लाबावो बाला ट्रेक्टरसेयावनो 1800 लाबाय ओमफ्राय गारि भारा एक्सट्रा लायो बेनिफ्राय नोंसिनिजा रडफोरा बेसेबां दाम थांदों खोन्थानाय रड आरो सिमेन्टफोरा मेन सिमेन्टआ दामा खमायनो नागिरा बारायबायसो थायो खिन्थु रडआ दावखोलाय खमायलाय जायो आरो दा आं जाय न'आव जना दङ ना जाय बिल्डिंआव जना दङ बियो न'नि रडखौ आङो 8300 बायदोंमोन कुइन्टल 8300 6400 गेवलां नार्जारि 6400आ माबानि रडनि ना मा बुस्थु होयो 600 400 मा जा बुजि मोनासै आं इखो गेवलां नार्जारि 600 400खौ आङो बुजि मोना मोनसे खालामफिन दे आदाखौनो आं जुदि लिंहरोब्ला आदाया फैनो हागोन नामा न' बानायनो गोजानथार जायो दख' गोजान जायो न'खाथायाबा गोजान जायो जुदि माबाफोरबा थाङो जोङो बिल्डिंफोरबा थाङो खिन्थु बिल्डिंबा थाङो इनिफ्राय बेयावनो जागायावनो थायो आरो जोङो जागायावनो थायो ओमफ्राय संनाबो जागोन बेयावनो थागोन बिदि थाङो आरो गिदिर गिदिर खामानिबा थाङो फिसा खामानियाव जोङो थांलाय फैलाय खालामनो डिस्टार्ब जायो आरो दा फिसाबो होनजायो बे खामानिखौ फिसा होनबा गोसोआव दुखु मोनो बेफोरबायदि न'खौ लुनोनो माने ओरैबायदि खस्थ' खालामनानै फैसा जमायनांगौ जायो जायसो लुगोन बिसो मिथिगोन आरोना जायसो दैयाव हाबैयासो गामसा सिजायो होननाय बायदि फिसाबो गोजानद्राय जायो दे जोङो एसेबां गोजानाव थांनो हानाय नङा आरोना बेनिफ्राय कमेन्ट खालामबावदो आरो मा सिस्टेमनि बानायगोन बेफोरनि नक्साफोरखौ होजायो आं सिगांनि भिडिअफोराव होना दोनखाजोबदो बुहुद नक्सा होना दोनदो खिन्थु मिस्ट्रि मावनायनि भिडिअ होबा माने ओरैबायदि बुहुद खम थाङो आरो भिउआनो माने नायग्रायानो गैया होननाय बायदि ओमफ्राय गेवलां नार्जारिया होफिनदो लेबारनि खरसा सरि थिगानो जोंनि जाबो लेबारनिया 400 बेनिफ्राय मिस्ट्रिनिया 600 आरो हाजिराया लेबारनिया 400 मिस्ट्रिनिया 600 बे आरो कमेन्ट खालामबावदो माबा मोनसे रडनि दामा नोंसोरनिखि बेसेबां थांदो बेखौ कमेन्ट खालामनाय आं मिथिनो लुगैदो जोंनिखिजा 5000 600 650 ओरै जाना दङ दा देलाय कमेन्ट खालामबावलाय देनाय सोर दोङो कमेन्ट खालामबाव दे गैला देलाय खालामबावलाय कमेन्ट दे सोर दोङो थांबाय कमेन्ट खालामलांदो सोर दोङो आरो थांबाबोथ' बादा होनो हाया नायनो जेनेबा समय गैयिफोरा महा नायबाय थानो जाय नायदों बिथांमोनहा कमेन्ट खालामदो ओरैनो कमेन्ट खालामदो थांजोब्बाय देलाय सोर दोङो कमेन्ट खालामबावनाय सोर दोङो गैला देलाय जोंनिया इनाक्षी बर'आनो मावबाय खिरखिखौ बेसे गोजौआव बेसे गुवार होयोबा गाहाम जायो खिरखिखौ इन्जिनियार रुल हिसाबै 4 फुट 4.5 इन्सि दानो इन्जिनियार रुल बेनिफ्राय जोंनि खायसे न'आव तक्ता हानायनि दगाव माने सोरनियाबा
4 फुट लायो, सोरबा 4.5 फुट लायो, सोरबा 5 फुट लायो, एख' लिमिट गैया आरोना। खिन्थु इन्जिनियार मथे 4 फुट 4.5 इन्सि लायो। बेनिफ्राय दरजाखौ इन्जिनियार रुल हिसाबै 6 फुट 8.5 इन्सि लायो। बेनिफ्राय बिनि गेजेराव दरजानि खेथ्रआवबो जायो माने जोंहा न'नि मानसिफोरानो गाहाय गाहायथार मानो गोजौ लानोलै होननानै गाहाय लायो 6 फुट 6.5 फुट ओरै लायो आरो। बेनिफ्राय दा दरजाखौ गाहाय लाबाबो 6.5 फुटनि गाहाय लानो नाङा आरो न'नि भिउआ लेथ्रा जायो, लेथ्रा नुयो न'नि भिउखौ। 6.5 फुट ला दरजाखौ गाहाय लानोबाबो बेनिफ्राय दरजानि सायाव जे लिंटार होयो, लिंटारनि सानिफ्राय 3 फुट ला गोजौखौ मानिया माने न'नि भिउआ मोजां जायो आरो। जेनेबा हमना ला मानसिया मोदोमा गिदिर गोदोना गोलाव थांजोब्बाय। हेलौ दे फन फैनानै डिस्टार्ब जालांदो, फन फैदोंमोन। गाहाम जायो दरजा खिरखिनिया, दरजा खिरखि हिमाक्सि बर' थांबाय ना मायो? दरजाखौ 3.5 फुट ला गुवारखौ दे, गुवारखौ 3.5 फुट ला बायरजों बायर। बेनिफ्राय खिरखिखौ नोंनि पाल्ला हिसाबै ला, पाल्ला हिसाबै नोङो 3 पाल्ला होयो ना 4 पाल्ला होयो, पाल्ला हिसाबै लाजागोन आरो खिरखिखौ। ओमफ्राय गोजौआबो खिरखिखौ 4 फुटनि खम लानो नाङा गाहायबाबो, खम लानोबाबो। ओमफ्राय दरजाखौ 6.5 फुटनि गाहाय लानो नाङा। ओमफ्राय खिरखिनि सानि लिंटारनिफ्राय दा 3 फुट लाखानांगोन इखिजा, नङाबा न'नि भिउआ लेथ्रा जागोन। दे आरो कमेन्ट खालामबावदो सोर दंबावो। देलाय जोंना गेवलां नार्जारिया थांबाय ना मायो? लेबारनि मिस्ट्रिनि रेट होनाया। देलाय हेलौ थांजोब्बाय? देलाय सोर दोङो? जोंनिया थांबाय खोमा। गेवलां थांबाय ना मायो? हिमाksiयालाय? देलाय कमेन्ट खालामबावलाय। औ दोङो जोंनिया बेनो बास। 9:30 लगाय कमप्लिट जागोन आदा। जागोन जुदि रडनि आरो सिमेन्ट बाला अन्थाइनि दामा जुदि बारा जायाबा जोङो जि लादो। बेनिफ्राय टाइल्सनि खेथ्रआवबो जाहैयो माने टाइल्सआ खमनिबो दोङो दामिकनिबो दोङो। जुदि दामिकनि होबा एसे बारनोबो हायो। हमना ला नोङो 10 लाखखौ साननानै ला आरोना। 10 लाख खिनिखौ ला ओरैनो माल मोनसे बुस्थु बायनो थाङोबा माने मोनसे बायनो थांनायावनो हमना ला नों मिस्ट्रिनि माल बायनो थांदों मोनसे, बेनिफ्राय इयाव नोङो मिस्ट्रिनि माल बायनो थांनायाव मायबा मोनसे ड्रेस मोजां नुनानै लानानै फैबाय, मायबा मोनसे न'आव नाङि बुस्थुखौनो मोजां नुनानै लाना फैबाय, बैफोरबायदियाव माने एक्सट्रा खरस जायो आरो। माने मिस्ट्रिनि माल बायनो थांनायावथ' खनसेनो बायनाय जाया नालाय, नांगो खालि बायनो थाङो खालि बेलेग बुस्थु नाङि बुस्थुखौनो बायना लाफ्लांनाय जायो। बेफोरबायदियाव माने माबा फैसाया बाजेटआ बारा ओंखारहैयो आरो। खिन्थु मिस्ट्रिनि बायनो थांनायावनो नाङि बुस्थु बायना लाबोबाय नालाय, मिस्ट्रिनि खरसाजोंनो हमफानाय जायो। बेफोरबायदि एक्सट्रा खरसा थायो आरो जोंनि इन्जिनियारनि रुलाव। बेयाव नोङो हमना ला नों 10 लाखआनो साननानै ला आरो 10 लाखआव कमप्लिट जागोन होननानै माने गोसोआव थि खाना लानो हाखागोन आरो। 32/24 ओमफ्राय गेवलाङा जोंनिया र' होनदोंमोन, फैयासै दाबो कमेन्टआ। दे लिरदो नोंहाबो गेवलां नार्जारि। आंनियाबो टाइटेला नार्जारिसोलै। बेनिफ्राय आबौनिया बर'मोन, ओमफ्राय जोंनिया फादारा सोलायना लादो नार्जारि। बेनिफ्राय जोंनिया हिमाक्षि बर'आ खिन्थु सिमेन्ट सिटारा आरोना, सिमेन्ट सिटारा 400-500 लायो। टाइल्सखौ होआ
माने नर्मेल बानायगोन माने सिङाव फैबावगोन नोंनिया रेटआ सिङाव फैबावगोन टाइल्स होआबा सिमेन्टआ जोंनिया स्टार सिमेन्टआ 480 लायो जोंनि जायगायाव 480 स्टार सिमेन्टखौनो बांसिन बाहायो मानसिफोरा खायसे मोजां खामानि लुगैनायफोरा खिन्थु दा आरो सरकारि न'फोराथ' माने सब भुटाननि सिमेन्ट ड्रेगन गोजा बानायो टाइल्स होआबा एसे सिङाव फैबावगोन गेवलां नोंनिया फैयासै कमेन्टआ दे लिरदो सोर सोर दंबावो देलाय लिरबावलाय गेवलां र' होननाया नोंनिया फैयासै मा दङमोन लिरनो गोनां देलाय गैला 11:50 जाबाय समाया देलाय लिरलाय थांजोब्बाय माथो सानैल'सै माने सानै साथामानो फैखाबाय थायो बारा फैया ना दे लिरबावदो दे हिमाक्षी बर'आनो जोंनिया दोङोलै 8 लाखसोआव कमप्लिट जागोन आरो 8 लाखसोआव कमप्लिट जागोन आरो ने जुदि नर्मेल बानायबा जानांगौ 8 लाखआव जानांगौ नर्मेल बानायबा दाइना लम होआबाथ' आरो खमायबावगोनसो नों 8 लाखखौनो सानना लादो 8 लाखआव कमप्लिट जागोन आरो जोंनिया गेवलांनिया बस्थासे बस्थासे सोमगोन बाला अन्थाइखौ बेसे होयो बस्थासे सिमेन्टआव बिदि जागोन आरो ना बस्थासे सिमेन्टआव बाला अन्थाइखौ बेसे होयो नोङो जुदि बस्था हिसाबै सुयोब्ला ना बेयाव मोनसे जोंनि इन्जिनियार रुलाव ग्रेड दोङो माने ग्रेडआ ओरैबायदि M20 नांगोन ना M25निफ्राय दोङो दै M25आ जाबाय स्टेन्डार्डखौ जों होखाया स्टेन्डार्डआ जाबाय माबायदियाव होयो माने सरकारनि जे अरिजिनेल सरकारनि खामानि माने ब्रिज बानायनाय गिदिर ब्रिज बानायनायफोराव बेफोरबायदियाव होयो आरो M25खौ दै M25खौ बाद दोन ओमफ्राय M20 दोङो M25 दोङो M12 दोङो M7 दोङो बेनिफ्राय दानिया M20आ मा बुस्थु बेखौ खोन्थानो आं नोंनो M20आ जाबाय सिमेन्ट बस्थासेयाव बेनिफ्राय बाला 1.5 बस्था ओमफ्राय अन्थाइ 3 बस्था हिसाबै सोंदों नालाय आं बस्थाखौनो होबाय सिमेन्ट बस्थासेयाव बाला 1.5 अन्थाइ 3 जाबाय M20नि बे बाल्थिङाव लांनानै हिसाब खालामना लादों जेनेबा बाल्थिंसे सिमेन्टआव 1.5 बाल्थिं बाला 3 बाल्थिं अन्थाइ खिन्थु बे अन्थाइया जानांगोन 12 mmनि अन्थाइ जानांगोन आरो 10 mm 12 mmनि अन्थाइ जुदि गिदिर अन्थाइबा जोंनि खुला अन्थाइ चिप्स गथा अन्थाइ बेफोरबायदि गिदिर आथा लानायफोरा 3 बाल्थिं होजाया आरो माबाया नोङो माबाफोरावनो दोननांगोन आरायफोरावनो M20आव लगायोबा M20आव बेनिफ्राय जोङो बांसिन M15आव लगायो M15आ जाबाय जोङो मा होयो बाल्थिंसे सिमेन्टआव बाल्थिंनै बाला बाल्थिंथाम अन्थाइ बिदि होनोना बाल्थिंसे सिमेन्टआव बाल्थिंनै बाला बाल्थिंथाम अन्थाइ M15 होयो M15आव बांसिन लगायो आरो जोंनि गामिनि न' बानायनायफोराव दा बेनो M15आव हो जुदि M15आव होआबा M12आव हो M12आव माबायदि होयो जे थिखादारफोरा गामिफोराव मावनाय ना मा होनो
थिखादारफोरा गामिफोरावदि माबा फिसा फिसा बक्स कालभार बानायनाय माबा माबि ड्रेन केनेल बानायनाय बेनिफ्राय माबा माबि मा होनना बुंखो ओइ वाटार साप्लाइफोरनि बुहुद बुस्थु बानायनायफोराव M12 होयो माने सिमेन्टआ खम जायो इयाव सिमेन्ट खम जाबा बिसा फैसाया बासायो नालाय बिनि थाखाय बिसोरो M12आव होयो आरो बांसिन खमाव सिमेन्ट बासायनाय दा जोंनियाव मिडियाम M15आव हो सिमेन्ट 1 बाला 2 अन्थाइ 3 बेखौ जायो आरो बेखिनिखौ बिनि गेजेराव आरो जुदि जोंनि जागायावनो दोङो खोन्थानि आङो जोंनि जायगायाव दोङो खायसे मिस्ट्रिफोर माने अन्थाइबो बालाबो समान समान होयो अन्थाइबो बालाबो समान समान होबासो माबा फिनिसिं खालामनो मोजां जायो होननानै अन्थाइआ खमबा फिनिसिं मोजां जागोन खिन्थु इयो इन्जिनियारनि रुल गैया इण्डियान आइएस क'डनि फरमुला नङा बियो गोबां जोंनि मिस्ट्रिफोरा बारा फरायनायबो नङा नालाय जे मास मोननै मोनथामसो जगालियाव मावफादो गाथिनाय प्लास्टारखिनिखौ रोंगो खिन्थु मस्लानि बिबांखौ एकुरेट मिथिया बेखाय गाथिनाय प्लास्टार रोंगो बेफोरबायदि मानसिफोरानो हाजिरा खामानि मावहैयो आरो बेफोरबायदि मावनानै फैयो दा जोंनिया बस्थासेयाव M15आव हो बस्थासे सिमेन्टआव बस्थानै बाला बस्थाथाम अन्थाइ होनांगौ ओमफ्राय बेखौ बाल्थिङाव लांना ट्रेन्सलेसन खालामना लाबानो जाबाय बेनिफ्राय आरो खालामबावदो कमेन्ट दोङोना थांबाय गेवलां नार्जारि नोंथाङा दे खालामबावदो कमेन्ट दे नेलाय कमेन्ट खालामबावनाय सोर फैदो दे थांबाय देलाय फैदो जा हिनाक्षी बर'आ होदो रेड बेसे कुन्टेल रेड बेसे कुन्टेल आरो सिमेन्ट बेसे बस्ता नांगोन आदा बेयाव माने ओरैबायदि सिमेन्टनि हिसाबखौ होनो हाया माबोरै होनो हाया नोंनि माबायाव जाहैयो बियो सिमेन्टनि हिसाब होनो हायिया जेनेबा जाय न' लुगिरि बिगोमाया नों खिरखिखौ 2 पाल्ला होगोन ना 3 पाल्ला होगोन ना 4 पाल्ला होगोन बेनि खेथ्रआव सिमेन्टनि हिसाबखौ होनो हाया जायो जेनेबा 2 पाल्ला बा इथाया बुरजा जाबाय 3 पाल्ला होबा इथाया खम जाबाय 2 पाल्लानिख्रुइ आरो 4 पाल्लाबा आरो खमसिन जाबावबाय बेनिफ्राय आं इखौ होनो हागोन नोंथांनो माने बस्थासे सिमेन्टआव 150ता इथा गाथि जायो आरोना 150ता बा 160तायालागै गाथि जायो जुदि इथाया मोजांबा जेसांनो इथाया तेरा तुरा खेंख्रा मेंख्रा मस्लाया बारा जागोन आरो लिरला लिरसियावनो बेनिफ्राय बायां साइसनि गोजाबा माने 160तासोआ गाथि जायो जोंनियाव माने बेनिफ्राय बै बाजारावदि बायना मोननाय ब्लक होननानै बुङो जोङो सिमेन्टजों बानायनाय ब्लक फ्लायार्स ब्रिक बेफोरबायदिफोराव आरो बहुद खम जाबावो माने बेफोर इथाया खमानखा फिनिसिं जइन्ट मारिनायाव बनायाव बारा मस्ला जाया बेफोरबायदिया 80ताफोरालागै गाथि जायो 180ताफोरालागै गाथि जायो जोंनिया दा 150ता ओमफ्राय 160ता होमबानिया नोङो इथाखौ साननानै सिमेन्ट हिसाबै दिहुननो हायो आरो खैथा इथा जागोन जुदि 5000 इथा जायोबा 5000खौ 160 करे रानना होबानो ओंखारहैबाय सिमेन्टनि हिसाबा बेफोरबायदियाव दिहुननाय जायो सिमेन्टनि हिसाबखौ बेनिफ्राय देलाय कमेन्ट खालामबावलाय देलाय बेनिफ्राय मा होनो इखो फ्लरनियाबो नोंनि धालाय रोजा होनाय आरो गोबा होनायनि लोगोआव बाथ्रा बेनिफ्राय खायसे ओरैबायदि सिङाव जोङो आगोलो सलिं बयोमोन माने इथा बग्रोयोमोन बा
अन्थाइ सलिं बल्डार बग्रोयोमोन जइन मारियोमोन बेनिफ्रायसो धालाय प्लास्टार हला होयोमोन बेफोरबायदियावबो बहुद सिमेन्ट जायो खिन्थु दा डाइरेक्ट धर्मुस होबाय माने न'नि बिथाखौ दै सोनानै साबोल मारिबाय ओमफ्राय फोरानना धर्मुस होनानै प्लास्टिक बनानै डाइरेक्ट धालाय होजायो आरो बिदिबाबो माने सलियो थायो होमबाबो माने सिमेन्टआ आरो बासायबावो आरो होमबानिया जुदि सलिं बनानै जइन मारिलायनानै होबा सिमेन्टआ बहुद बारा खारो बेफोरबायदियाव माने रायलायनायनि लोगोआव जायो आरो बेफोरो जे जाय खामानिखौ लुथारगोन माने बबे मोनसे खामानिखौ लाथारगोन बेफोरबायदियाव माने रायलायनानै दिहुननो हायो आरो बेनि थाखाय सिमेन्टनि हिसाबखौ होजोबनो हाया जायो ओमफ्राय जोंनिया गेवलां नार्जानि दङमोन मोनसे साराय मा बुस्थु साराय जोनलाय बाला अन्थाइ बेसे बेसे होयो मा होनदों इयाव साराय जोनलाय बाला अन्थाइ बेसे र' सारायजोन माने मा बुंनाय जाखां बारा बुजि मोनासै र' साराय जोनलाय माने आं बुजि मोनासै मोजां लिरफिननाय खनसे बाला अन्थाइ बेसे होयो सारायजोन माने देलाय खनसे खालामफिनलाय सारायजोनखौ आं बुजि मोनासै गेवलां नार्जारि खनसे लिरफिननाय कमेन्टखौ माबाखौ बुजि मोनासै आङो सारायजोनलाय ना मामोन दे अननानै खालामफिन आङो एन्सारखौ होथारनि दे बाला अन्थाइ बेसे होयो आरोना होजादो जियानो जा खनसे खालामफिन एन्सारखौ होनो आं सेस्था खालामनि सारायजोनलाय देलाय सोर दोङो कमेन्ट खालामलाय थांफिनजोब्बाय माथो देलाय गेवलां खनसे खालामफिननाय देलाय सोर दोङो देलाय कमेन्ट खालामबावनाय दे जायनाखि बर'आनो खालामबावबाय न'खौ जुदि साद धालाय खालामोब्ला बेसेसो खरसा थांगोन अनलि साद धालाय वाल गैया मोननै धालाय सासिम मोननै धालाय सासिम जुदि 10+0 बानायब्ला माने खोलोबसेल' लुयोब्ला रेटआ खम थांगोन आरो खोलोबनै लुयोबा रेटआ बारा थांगोन माबोरै जुदि मोनसेल' लुगोन ना मोनसेल'खौ मा होनना बुङो 10+0 होनना बुङो फार्स्ट लुनायखौ 10+0 होनना बुङो ओमफ्राय सेकेन्ड लुबासो 10+1 10+1 माने मा एक ताला सानिबा खोलोबसेनि सानिफ्रायसो एक ताला मा होमबा बेखौनो 10+1 होनना बुङो ओमफ्राय खोलोबसेल' लुनायखौ 10+0 होनना बुङो माने ग्राउन्ड फ्लरल' 10+0 जुदि ग्राउन्ड फ्लरल' बानायोबा फैसाया खम खारो माबोरै जेनेबा नोङो सायाव लांनायनि डिसिसन गैला फाउन्डेसनखौ नों फिसा होखाबाय बा खरसाया खम जाबाय जुदि सायाव लांनायनि डिसिसन लायो फाउन्डेसनावनो नों गिदिर होखानांबाय रडखौबो जालिखौबो गिदिर होखानांगौ जायो ओमफ्राय दा 10+0निखौनो आङो 10+0आव माने आं हिसाब खालामनांगोनथ' डाइरेक्ट नोङो 32/24 नांगौथ' 32/24 केलकुलेटर होनायबो जाबाय र' खोलोबसेल' र' धालायनिल' होगोन आङो
hellepsilu बिसोरनि मा दंबावो गेवलां नार्जारिनिबो दोङो सिमेन्ट बस्थासेनो र' दे दसथाथ' एक मिनिटबो नाङा र' नायनायखौ होग्रोनो दे मामोन 32 24 760 1700 थानायनिल' आदसा होमबानिया माबा जागोन आरो धालायल' दे धालायल' नोंनिया मा थांगोन 5,30,000 थांगोन आरो 5,30,000 थांगोन धालायाव जेनेबा फाउन्डेसननिफ्राय धालाय लुखांनायालागि 5,30,000 थांगोन आरो हिमाक्सि बर'निया अनलि धालाय बेनिफ्राय 5,30,000 दे माबाया 32/24 इनिफ्राय सिमेन्ट बस्थासेयाव सरायजोन बाला अन्थाइ सिमेन्ट बस्थासेयाव बालाखो बस्थानै हो सिमेन्ट बस्था हिसाब बा सिमेन्ट बस्थासेयाव बालाखौ बस्थानै अन्थाइखौ बस्थाथाम हो इ जाबाय M15आवनो जोंनि न'आ आराम सोलियो आरो माने आराम सोलियो जोंनियाव M20 नांलाया बेनिफ्राय M12निखौथ' आं खोन्थालांखाबायानो जोंनि थिखादारफोरा मावो बे खामानिखौ नर्मेल भाबै सिमेन्ट बस्थासेयाव खनसे खोन्थाफिननोसै आङो सिमेन्ट बस्थासेयाव बाला बस्थानै अन्थाइ बस्थाथाम बे बाल्थिं हिसाब लांबा बाल्थिंसे सिमेन्टआव बाल्थिंनै बाला बाल्थिंथाम अन्थाइ 32/24 निया जाबाय 5,30,000 थांगोन आरो जुदि सात बानायोबा बेनिफ्राय आरो दे खालामबावदो कमेन्ट खालामबावदो आरो सोर दंबावो देलाय दे देलाय सोर दंबावो दे देलाय गेवलाङा थांबाय ना मायो देलाय सोर दंबावो कमेन्ट खालामलाय सानै मानसिनिल'सो कमेन्ट फरायनो मोनबाय थाबाय दे खालामबावदो कमेन्ट गैला थांजोब्बाय सानैल'सै सोर दोङो कमेन्ट खालामनाय सोरनि कमेन्ट खालामनाय सानैयानो दं बादि मोनदों आं दे खालामदो आरोबाव देलाय दे थांजोब्बाय नामा देलाय दे देनाय गोदानै फैनायफोरा कमेन्ट खालामनाय सोर बबेनिफ्राय नायखो बबे जायगानि दे कमेन्ट खालामबावदो गैला देलाय गोदानै फैनायफोरा कमेन्ट खालामबावनाय बबेनिफ्राय नायखो दे
जोंनिया बिसोर सानैयानो कमेन्ट खालामबाय दङ अके आदा माने आं कनफिउस जाना दंमोन दाबो कनफिउस दं माने सात धालाय लुबा हामगोन ना बिदिनो आसाम टाइप लुबा हामगोन आदा इसे नोंनि साननाया मा फोरमायहर आदा बलेखौ नुबा हामगोन दा कनफिउसा बेनो जुदि सान लुयोबा खोलोबसेल' लु खिन्थु खोलोबसेनि सायाव थिं देनांगोन जुदि थिं देया ओरैबायदि गरम जायो माने जिबनाव लुवाबानो हामगौन होननाय बायदि जायो आरो साद लुयोबा खोलोबसे लुनायनि उनाव सायाव थिं देनानै ला माने थिं देना ला माने सायाव सिङाव सातधालायनि जाबाय खोलोबसे जाबाय सायाव थिंनि खोलोबसे अब्लानिया गरमनिफ्राय रैखा मोनगोन आरो नङाबा धालाया ओरैबायदि गुदुं जायो माने थानोनो खाथि मोननाय नङा बे मोनसे आरो जुदि सातधालाय बानायबा सायाव थिं देनाय खालामखा बेनिफ्राय ओरैबायदि जागा खमनि थाखाय खायसे सातधालाय लुथारनांगौ जायो सातधालाय लुयोबा माने थाङो जुग जुग थांबाय नामबो मोनबाय माने उमुगला सातधालाय दोङोलै ओरैबायदि गामियाव मोनसे फेमास जायो आरो मुंदांखा जायो सातधालाय न' लुबा बेनिफ्राय सातधालायखौ लु हायोबा बेनिफ्राय सायाव थिं देनानै माबाखौ मा होनो बेखौ डिसिसनखौ लाखा आरो बेनिफ्राय खिन्थु जे जोंनि आसाम टाइप न' बिनिफ्राय 20% बारा थांगोन आरो 20%आ बारा थांगोन जोंनि आसाम टाइप न'निख्रुइ सातधालाय लुयोबा 20% बारा थांगोन बेनिफ्राय जोंनिया गेवलां नार्जारि दोङो न'नि गोलाव जागोन नायो न'नि गोलाव गोजौखौ बेसे होब्ला मोजां जायो न'नि गोलावा दा नोंनि लोगोआव बाथ्रा आं गोजौखौ खोन्थागोन गोजौआसो आसोल हिसाब मथे खिन्थु गोलाव गुवारा न' लुग्रानि बिगोमानि सायाव सोनारो आरोना नोङो रुमखौ 12 रुमखौ दानि मानसिफोरा बयबो फिसा होनो खिन्थु आगोलनि मानसिफोरा मायाव थाबोदोंमोन नारानि थोरिनि प्लास्टिकनि न'आव फिसायावनो थाबोनानै देरलांदोंमोन खिन्थु दानिफोरा 12नि सातधालायनि रुमबाबो माने आसाम टाइपनि डाइनालम थिंजों साजायनाय न' रुमबाबो माने फिसा न'मोन खिन्थु गिदिर फिसाया बिगोमानि सायाव सोनारो खिन्थु गोजौखौ जुदि नोंनि न'आ लामानि खाथियावबा लामानिख्रुइ 2.5 फुटसो गोजौ लाखा आरोना माने लामाया बोसोरफ्रोमबो नङासं माने बोसोरनै बोसोरथामदो जौबोबाय थायो माने हाखै जौबोबाय थायो जुदि लामानि खाथियाव थानानै न' बिथाखौ जुदि 2 फुटफोरल' 1.5 फुटफोरल' लायोबा उनाव माने फस्थायनांगौ जायो आरो बिनि थाखाय जुदि लामानि खाथियाव दोङो 2.5 फुट 3 फुटहालागै गोजौ लाखा बिथाखौ दै सेख्लानिफ्राय 3 फुट गोजौआव लागि लाखा बिनिफ्राय बिथानिफ्राय दरजाखौ 6.5 फुट ला बिनि खम लानो नाङा हायोबा गोजौ ला 6 फुट 8 इन्सिसो बेनिफ्राय दरजानि सानियाव जि मोनसे लिंटार होयो बे लिंटारनिफ्राय 3 फुट ला अब्लानिया नोंनि न'नि भिउआ बरिया जागोन आरो ओमफ्राय खामानि मावैखाय नामा आदा थिगखौनो दोनदों खामानि मावैखाय माने अखा हादोंना नै दाबो अखाया हाबाय दङ आंनि उनाव नायबा थरथिंबाय थानाय नुनो मोनगोन नोंसोरो बिल्डिं सायावसो दङ माने बिल्डिं सायाव जना दङ आंनि सायाव थिं देदो आरोना थिं देनाय बे सायाव जना दङ बिनि थाखाय आं ओरैनो टाइम पास लाइफआव फैबाय रायज्लायनो लुगैनानै ओरैनो थाबाय थाबालाय बोरै माबा माबि सानलाबायबाय थायोना बे लाइफआव फैबाय आरो दे आरो खालामबावदो कमेन्ट देलाय सोर दोङो कमेन्ट खालामबावलाय दे देलाय
खालामबावदो कमेन्ट सोर सोर दोङो थांबायसो माथो सोरबा सोरबा दिनै थानायफोरा कमेन्ट खालामनाय देलाय देलाय कमेन्ट फरायलायनि दे थांबाय थांजोब्बाय खानैल'सै दिनै सोर सोर दोङो खालामनाय कमेन्ट आरोबाव दे गैला देलाय गोजाननि फैनायफोरा कमेन्ट खालामनाय बबे जायगानिफ्राय नायदो नै जोंनिया गेवलां नार्जारिनो होबावबाय आङो कारिमुरा गामिनि आंनि गामिनि मुङा कारिमुरा बेनिफ्राय आं सोङाखै नोंनिया मा जायगानि मा डिस्ट्रिक्टनि खिन्थु आं बाक्सा डिस्ट्रिक्टनि आरोना बाक्सा डिस्ट्रिक्टनि कारिमुरा गामिनि नोंथांमोना खोनादोंबो जानो हायो कारिमुरा गामिखौ माने निउसाव ओंखारबाय थायोमोन आरोना आगोलो माने आगोलनि निउसफोरखौ नायोबा कारिमुरानि बहुद देन्जार देन्जार निउस नुगोन आरो हिस्ट्रि दङ मा देन्जार देन्जार हिस्ट्रि दङ कारिमुरानि आगोलनि निउसफोराव बेनिफ्राय दा गेवलां नार्जारि नोंथाङा बबेनिमोन बेखौ खिन्थाहरलाय आंबो मिथिनो लुगैबाय दे देनाय आरो गोदानै फैनाया कमेन्ट खालामनाय सोर सोर बबेनिफ्राय नायखो बिटिआरनि सिङावनो ना बिटिआरनि बाहेरनिफ्राय नायखो देलाय कमेन्ट खालाम गेवलां नार्जारि नोंथाङा खिन्थालाय नोंसोरनि गामिखौ गामिनि मुंखौ माने मिथियै गामि थायोथ' बिदिनो जिल्लाफोरखौ मिथिबाबोथ' मिथियै गामिनि मुं थायो बहुद जेनेबा जोंनिया हिमाक्षि बर'नि गामिखौ मिथिगौमोन जों गामियाव माने नावकाटायाव आलासि थानायबो दोङो बेनिफ्राय मिथिनाय जाहैदों आरोखि नावकाटाखौ बेनिफ्राय गेवलां नार्जारिनिखौसो मिथियासै नोंथाङा खोन्थाहरलाय मा गामिमोन आरो गोदानै सोर दंबावो कमेन्ट खालामनाय दे हिमाक्षि बर'आ होबावदो आदानि खामानि मावनायखौ जोबोद मोजां मोनो अननानै इउटुब चेनेलाव नुयो माब्लाबा माब्लाबा नुयो माब्लाबा माब्लाबा गाहाम नाङो आदानि खामानि मावनायनि बिखय थेंक इउ जोंनि खामानिखौ माने मोजां मोनो होननायनि थाखाय आं आंखौ थेंक इउ होबाय दे थेंक इउ हिमाक्षि बर' थेंक इउ जोंनिया गेवलाङा होआसै बबे गामिनिमोन गोदानै फैबावदो जोंनिया लुक लाइक मेन्डेला येस आं बरिया मोनबाय दे खिन्थु मेन्डेला बायदि नुदों होननायखौबो आं बिराद मोजां मोनबाय माने मेन्डेला बायदिनो आंनि मोखाङाबो माने सेथरदों आरोना माने दासो इसे हामबाय आगोलाव बिराद बुरजामोन दासो इसे खमायदो बहुदानो होनखायोमोन मेन्डेला टाइपनि माबानि होननानै खिन्थु जोंनियाव मेन्डेलानि सेबां अबिगथा गैया आरोना मेन्डेलानि सेबां अबिगथा गैया ओमफ्राय जोंहा गेवलां नार्जिया होदो गेवलां नार्जारिया गामिया दैखंगुरि बङाइगावनि औ बहुद गोजान जायो दे बरिया थेंक इउ ब्रादार गोजाननि बङाइगावनिफ्राय नायनायनि थाखाय बङाइगावआव आङो ना मोनसे हिस्ट्रि खोन्थानि आङो बङाइगावआव माने बङाइगावनि नैयाव मामोन इयो काजलगावनि सानजा बेनिफ्राय नै धालिगावनि सोनाब मोनसे माबायाव इन्टारभिउ जादोंमोन दे 2007 सनाव BSFनि इन्टारभिउ जादोंमोन बेयाव जों थांनो मोन्दोंमोन आरोना बेनिफ्राय काजलगावनि बे सकआवनो जोङो हर थादोंमोन 6 दिन हर थादोंमोन जोङो जायगायावनो गोजान जायो नालाय माने थांलाय फैलाय खालामबाय थानो हाया जोंखौ लाखिना दोनबाय थादों इयावनो ओमफ्राय 6 दिन हर थादों जों काजलगावआव नैयाव ओमफ्राय काजलगावआवथ' दा ब्रिज जाबायना दाख्लै जों क'क्राझाराव थांनायाव नुदों दाख्लैसो थांदोंमोन जों इयाव ब्रिज जाबाय खिन्थु सिगां ब्रिज गैयामोन
बे काजलगावआवनो सारिसकनिनो ओरै सोनाब ओरै हावेनि साहा आरो ओरै इखिजानिफ्राय सोनाब मोनसे हटेल दंमोनलै इयाव बर' हटेल बेयाव जोङो थायोमोन आरो जों बहुद मानसि दंमोन इन्टारभिउ होग्रा गोजा माने बेयाव थांनो मोननाय जादों आरो थानो मोननाय जादों काजलगाव बेनिफ्राय मोनसेया बङाइगावनि माबा हावेनि साहा जाहैदों गोजोनफुरि ना मा होननाय गामिलै इयावबो जों खनसे थानो मोनदों गोजोनफुरि होननायाव बेनिफ्राय निउ बङाइयावथ' आरो जोंहा गुमैयानो दोङो निउ बङाइयाव जोंहा गुमै दोङो ट्रेन पाइलट ट्रेन सालायो जों इयावबो थाङोमोन आरो थ' दा थाङिया बहुद खम जाबाय खामानि मावना माने खमायखोनो मोना इयाव बेनिफ्राय जेला जोंनिया मामोन इयो हेन्डसम दैमारिया थांबाय नामा जोंनिया लुक लाइक मेन्डेलाया हेन्डसम दैमारि देलाय कमेन्ट खालामलाय आरोबाव मेन्देलानि बिखय सोंलाय नायनि जोङो माबायदि मेन्देलानि बिखय थांजोब्बाय देलाय गोदानै फैनाया राय कमेन्ट खालामलाय सोर बबेनिफ्राय नायलायखो जोंनिया हेन्डसम दैमारि नोंथाङा बबेनिफ्राय नायदोंमोन कमेन्ट खालामलाय मा जायगानि देलाय दे देलाय देलाय सोर सोर दोङो कमेन्ट खालामबावनाय हेन्डसम नोंथाङा बबे जायगानिफ्रायमोन बेखौ कमेन्ट खालामदो ना थांबाय देलाय थाङाखै कमेन्ट खालामलाय दे जायनागियाव लाना थांबाय नामा देलाय दे देनाय गोदानै फैनायाव कमेन्ट खालामलाय देलाय देलाय दे कमेन्ट फरायनो मोनबासो माने मेंनायखौनो बावगारलांलायो आरोना कमेन्ट फरायनो मोनबा माने मेंनायखौनो बावगारलायलाङो ज'नो बालायलांबाय थेवबो कमेन्ट फरायबा बावगारलाङो ज'नो बानायगोन देलाय सोर सोर दंबावो खालामलाय कमेन्ट दे जोंनिया हिमाक्षि बर'आनो थाङाखै बहुद गोबाव थाबाय दे आरो साबायखर होबाय दे नोंखौ बहुद गोबाव थाफाबाय नोङो बा मानसिफोरा बुङो न' लुयोब्ला 2, 3, 4 बोसोरनि गेजेरावसो मानो कमप्लिट खालामनो ना खामनांगोनो नंगौना आदा माने बे बाथ्राया माने जोङो मा होनो इखो आगोलनि मानसिफोरा ओरैबायदि बुङो जाय मानसिफोरा आखाइयाव फैसा जमा थाखाया ना जाय मानसिफोरा आखाइयाव फैसा जमा थाखाया बिनि थाखाय माने बेफोरबायदि बाथ्राखौ होनो आरो माने एसेबां माने आं लुनो हाला बा थब दिहुनबा न'आ गावोनो बे बाथ्राखौ बुंनाय जायो आरोना माने आं लुनो हाथ'ला फैसा गैथ'ला बे बाथ्राखौ बुङा रावबो बुंनानै लाया खिन्थु बोसोरनै बोसोरथामहालागै दिहुनबा माबोरै जब्द जायो माने इयाव जोंनि इन्जिनियारफोरनि माबायाव इ मोनसे बाथ्रायानो जवाय ना सिमिटआ गाथिनाय लोगो लोगोनो 2 घन्टा 3 घन्टानि उनावनो अरबाय 24 घन्टानि उनावनो 24 घन्टा नङा 18 घन्टानि उनावनो दै होजायो ओमफ्राय 24 घन्टाखौनो हम जोङो दिनै गाथिबा गाबोन दै होयो 24 घन्टाखौनो हम 24 घन्टा जास्लाबासो मायाबा मोनाबिलियाव गाथिनाया अखानायै फुङावनो दै होजायो माने 18 घन्टानि उनावनो दै होजायो 18 घन्टानि उनावनो दै होजायोबा बोसोरनै बोसोरथामहालागै दोननो मा प्रयजन दोङो जुदि नोङो गाथिबाय गाथिनानै दरजा खिरखि बहायनानै सानै लिंटार होनानै दोनबाय बोसोरनै अखा सिबाय बोसोरनै नङा बोसोरसेल' अखा सिनो हो बेनिफ्राय नेक्स्ट बोसोराव नों इखौ माव होमबाबो नोंनि खिरखिया डेमेज जाना थाखाजोब्बाय बा बोसोरनै बोसोरथाम दोननानै मा लाब जानो एख' खामानि गैया दुबाइनि खामानिफोरखौ नाहर माने बुर्ज खालिफाफोरनि खामानिखौ नाहर हर सान मावो खानसेयावनो खोलोबनै खोलोबथाम दिहुनलाङो होमबा बेफोरो
बोसोरनै बोसोरथामजोंसो खोलोबसे बोसोरनै बोसोरथामजोंसो खोलोबसे मा जागोन इयो माने बोसोरनै बोसोरथामदो मावबासो दिहुनबासो मोजां जायो होननाया माने बाथ्राया नंखाया आरो इयो नोङो जि हायो बोसोरसेयावनो दिहुननो नाजा नोंनिया इथायाबो बादि माला खानाय नङा दरजा खिरखियाबो डेमेज जानाय नङा प्लास्टाराबो गोदान गोदानै मोजाङै अरगोन जुदि बादि माला खायोबा नोंनि प्लास्टारा बहा अरनो हुखानोबाबो मोजां हुखानाय नङा मिस्थ्रिफोरा ओरैनो जानला मोनला हुखानानै ओरैनो होना दोनगोन आरो गथिखे नों जेसेबां हायो थब दिहुन एख' प्रब्लेम गैया आरो इयाव बेनिफ्राय जोंनिया मोनसे दंबावोमोन गेवलां नार्जारिनि मा ओंख्रि जायामोन आदा ओंखामाथ' जाथ'वाखैलै दहायो जाबाय आलु मटर फान्थाव जाबाय आरो दिनै बृहस्पतिबार ना माने गुरुबार होनना बुङोना बेखौ माने फालियो आरो जोङो फालियो ओमफ्राय दा जासिगोन माबा मोनसे बिदिनो दालि संखादो दालि संनायखौ आंबो नुखादो बेनिफ्राय माबा मोनसे थासिगोन बिदिनो फाजा माबा मोनसे मैगंबो लाबोदोंमोनलै माबा मा होनो ब्रामिन मैगं नामा ब्रामिन मैगं जाबा ब्रेना बाय माबा मोजाङै थायोनो ओमफ्राय ब्रामिन मैगंबो लाबोदोंमोन बेखौबो मटर आलुजों लगायना संदों ओमफ्राय बेनो जागोन बायदि मोनदों बेनिफ्राय जेबो गैया बेनिफ्राय जमुना ब्रह्मआ फैदो जोंहा मा होनदों रौ मोनब्रै बेनिफ्राय 4 फाउन्डेसन साबथालाय जियानो जा साबथालाय बेसेबां खरसा थांगोन 12 मोनब्रै आं डाइरेक्ट होनोसै इयाव 10+0नि दे ग्राउन्ड फ्लारनिल' कमप्लिट फाउन्डेसन बानायनिफ्राय मानसि थाजासेयालागि 12 मोनब्रैथ' 12 मोनब्रै र' दै 12 140 मानिया बेसेबां जागोन र' नोंनि साबथालायनिथ' खिन्थु जोंनिया रुम मोनब्रैयाव जमुना बर'निया 12 मोनब्रैनिथ' रुम मोनब्रै फाउन्डेसन साबथालाय बेसेबां खरसा थांगोन 12नि मोनब्रै रुमथ' इयाव नोंनिया कमप्लिट होखाबाय आङो माने 13 लाखसो थांगोन आरो ना 13,25,000सो ओंखारदो इयाव माने इनि इसे आप डाउन जानो बायो 13,25,000 आप डाउन जागोन इयाव मुवा बेसाद बायनायनि लोगोआव बाथ्रा थायो जागा लाना जागा दाम खमबो जायो बिसिबो थायो 13 लाखखौ थुलमुल साननानै ला रुम मोनब्रैयाव ग्राउन्ड फ्लरनिल' दे ग्राउन्ड फ्लरनिल' जुदि ग्राउन्ड फ्लरनि बारा बानायबा G+1 G+2 बानायबा बियो बारायलांबाय थायो माने G+0 2 ओरै बानायबा फाउन्डेसनखौ गोदोरै लालांखानांगौ जायो जेनेबा G+0ल'बा नोङो फिसायावनो जाबाय रडआबो खमावनो जाबाय रडआबो फिसायावनो जाबाय रडआबो न'नि डिजाइनखौ नायनासो होनाय जायो नालाय साबथालायनिखौ जोंनि आरो आसाम टाइपनियाथ' आरो 8 mm 10 mm जायो बेनिफ्राय जमुना बर' आदा माथो आंनिखौ रिप्लाय होआखै दे हरदो दे बेनिफ्राय दे सोर दोङो कमेन्ट खालामबावदो गोदानै सोर दोङो जोंनि हेंसां दैमारिया थांबाय हेंसां दैमारिया कमेन्टखौ मोनसेल' खालामनानै थांबाय मोनसे बरिया फानि कमेन्ट खालामनानै थांबाय आरो ना जकिं खालामलांबाय
दे सोर दोङो माखासे बर' फैबावदो बिदिनो बुङो थाब थाब लुबा थाब गावोनो थाब हामा जायोनो होनना आंबो फोथाया थेंक इउ आदा बिदिनो आं माब्लाबा न'नि बेसन माबाफोर गोनांथि जाब्ला आदानिफ्राय मदद लाहरगोन जागोन दे जागोन सिन्था खालामना जों बिदिखौनो लुगैखायो जोङो माने जोंनि ओरैबायदि जोङो बहुद जगालिखौ जोङो मिस्ट्रि खालामनानै हरबाय आरोना जेनेबा जगालियाव थाबाय थाबा जगालिनि हाजिरायाथ' खम नालाय जगालिखौ जोङो फार्स्टआव जोङो सिखायखाजोब्बाय जोङो बेनि उनाव जोङो गोसोआव थाबाना जे प्रेक्टिकेल हिसाबै गोसोआव थाबा ओमफ्राय आखाइनि खामानिखौ होबाय आरो प्रेक्टिकेल हिसाबै दांनो थारबाय कर्मि हमनो थारबाय कर्मि हमनो थारनायाव ओमफ्राय बिदिनो गासिबो ए टु जेट रोंहोथारनानै जोङो बुहुद मानसि जों साइड खालामना होबाय आरो नोंसोरो जगालियाव थाबाय थाबा नोंसोरनि फैसाया खम जागोन एरनिया खम जागोन मिस्ट्रि मावो नोंसोरो उमुक मोनसे खामानि ओंखारदों नोंसोर बेखौ मावना जों एंगारनो हायो आरो बेनिफ्राय खायसे मोजाङा मोजां जालांथारबाय दा बिदिनो बिसोरो फैसानि मानसि जालांबाय खायसेया आरो बिदिनो हाजिरा मावग्रा जालांबाय बारा रोंस्लाबिबो थायोथ' माने जोंनि मिस्ट्रि मावग्रायाथ' आरो बेसेबांथो फरायनाय मानसि थायो रावबो बारा फरायनाय मानसि गैया बेनि थाखायनो खायसेया हाजिरा मावो खायसेया आरो गोदिर खामानियावनो मावलांबाय न'खौ जेसेबां हायो माने थाब माने गोबाव दोननो नाङा आरो लुलांबाय था माने स्टप खालामनो नाङा लुलांबाय था ओमफ्राय जेथियाखि माने मानसि थाजानायालाय लुलांबाय था आरो हानाय मानि गोबाव बोसोरनै बोसोरथाम गाहाम दोननो नाङा डेमेज जालांजोबगोन खिरखिफालाय डेमेज जालांगोन इटाया बादि माला खालामगोन प्लास्टार अरनाय नङा हुख'नानै माने दामखौनो बारा होनांगौ जाहैगोन बिदि आरो ओमफ्राय लुलांबाय था बेनिफ्राय देनाय गोदानै सोर दोङो कमेन्ट खालामबावदो देलाय गोदानै फैनायफोरा कमेन्ट खालामलाय दे देलाय सोर दोङो कमेन्ट खालामलाय दे जोंनिया जमुना ब्रह्मआ थांबाय ना मायो जमुना ब्रह्म रिप्लायाथ' आं नोंनिखौबो होदोंमोन दे देलाय दे सोर दोङो जोंनिया गेवलाङा दंना गैला जमुना गेवलां बेनिफ्राय दहायनियाथ' थांबाय हेन्डसाम दैमारिया लुक लाइक मेन्देला लिरनाया थांबाय इयो दे सानैल'सै दे कमेन्ट खालामबावनाय आरोबाव जमुना ब्रह्म साबथालाय न' रुम मोनब्रै लुनायाव बेसे खरसा थांगोन आदा साबथालाय न' लुनाय मोनब्रैयाव आं दानि होखांबाय थेवबो खोन्थानि नोंनिया बेसेबां ओंखारदोंमोन नोंनो होनो गोनां एन्सारा नै आंनि केलकुलेटराव दाबो दोङो नायना खोन्थाहरफिननि आङो नै नोंनिया 12 रुम मोनब्रै होन्दोंमोन नोङो दा बेयाव नोंनिया मथा मथि 13,25,000सो थांगोन आरोना 13,25,000 जुदि मुवा बेसाद बायनायाव दामा जुदि आं जा रेट हमदो बिनि आप डाउन जायोबा 13,25,000नि बेबो आप डाउन जागोन आरो हरसे साबथालाय रुम मोनब्रैयाव 12नि अनलि G+0नि होदों आङो G+2निबा बारायगोन 3निबा आरो बारायबावगोन माने न'नि माबाखौ लाना नक्साखौ लानानै हिसाबखौ दिहुननाय जायो आरो G+0 G+1 माने 1 ताला 2 ताला ओरै बिदि होनना बुङो जोङो बुंनायाव खिन्थु जोङो लिरनायाव
G+0, G+1, G+2 ओरै लिरलाङो। दे इनिफ्राय सोर दंबावो सानैल'सै। दे देलाय गोदानै सोर फैखो कमेन्ट खालामलाय। गोदानै फैनायफोरा कमेन्ट खालामनाय बबेनिफ्राय नायदो। जोंनिया जमुना ब्रह्मआ बबेनिमोन नोंथाङाबो जायगाखौ खोन्थाहरदो मा गामिनि बबे डिस्ट्रिक्टनि बेखौ लिरबावनाय खनसे थांनायजों लोगोसे आरो लाइकखौबो थुना गालांदो बेयाव मोजां नुयो। दे जमुना ब्रह्म थांबाय। बबे गामिनि बबे जिल्लानिमोन देलाय दे सोर दंबावो सानैल'सै कमेन्ट खालामदो। दे देलाय कमेन्ट खालामबावलाय सोर दोङो। जमुना ब्रह्म गोजोननाय थाबाय आदा खोन्थाहरनायनि थाखाय। देनाय जमुना ब्रह्म नोंथाङा बबे जायगानिफ्राय नायदोंमोन बबे जिल्लानि मा गामिनि बेखौबो खिन्थालांथारदो थांनायनि सिगां। दे देलाय गोदानै सोर फैदो कमेन्ट खालामनाय। दे कमेन्ट खालामबावदो। थांजोब्बाय माथो सानैल'सै। देनाय सोर दों कमेन्ट खालामलाय। जोंहा हिमाक्षि बर'नो होबावबाय दा सिम्पोल बाथरुम बानायबा थांगोन खरसा बानायबा बेसे थांगोन खरसा सिम्पोल बाथरुम माने बाथरुमा ओरैबायदि साननांगौ जायो जेनेबा बाथरुम बानायनाय लोगो लोगोनो लेट्रिनबो थाखाबाय बाथरुमबो थाखाबाय बेनिफ्राय बाथरुमल'नि थाखायथ' एख खरसायानो थाङा इयाव बाथरुमल'बा माथ्र' बाथरुमा जानांगोन 5 फुट गुवारा 5 फुट गोलावा 7 फुट लानांगोन दे नङाबा दुगैनायाव आखाइ सिबला सिबसि साबोन फोननायफोराव बहायबा थांनांहैनो हायो आरो ना माबायाव पाकाफोराव बेनि थाखाय 5 फुट गुवार 7 फुट गोलाव लानांगौ आरो बाथरुमखौ बेयाव आरो मा खरसा थांनो ओरैनो नोंनिया 6-7 हाजारसोआवनो जालांगोन आरो इथा गाथिनि गाथिबानो जाबाय दा 10,000खौनो हमना ला नों मोजां माबानि थाखाय साइस गोनां बानायनायनि थाखाय 10,000 हाइ फेसिलिटि गोनां 10,000 हमना ला बाथरुमल' जेनेबा जमुना ब्रह्मआ होनदों आंबो चिरांनि आदा थेंकिउ चिरांनि बेनिफ्राय गामिखौ खिन्थाहरलाय मा गामि सुकबिर एक्टराथ' चिरांनिलैना नोंसोरनि खाथिनि जायो नामा सुकबिर एक्टर जन कार्जि एक्टर मोना चिरांनि ना इसोरो देलाय कमेन्ट खालामलाय आरोबाव देलाय सोर दोङो कमेन्ट खालामबाव दे देलाय गोदानै फैनाया कमेन्ट खालामनाय देलाय गोदानै सोर फैखो कमेन्ट खालामदो बबे जायगानि मा गामिनि आरो थांनायनि सिगां लाइकखौबो थुनानै गालांदो अननानै दे खालामबावदो कमेन्ट
दे गैला माथो मोनसेबो गोदानै फैनायफोरा खालामदो कमेन्ट दे गैला देलाय जनो बालायलांबाय कमेन्ट खालामबावदो बबे जायगानिफ्राय नायदो मा गामिनि देलाय दे सोर सोर दोङो दे देलाय सोर दोङो कमेन्ट खालामबावनाय दे देनाय गोदानै फैदो कमेन्ट खालामदो बबेनिफ्राय नायखो नोंथाङा बबेनिफ्राय नायखो कमेन्ट खालामदो दे कमेन्ट खालामदो नोंथांमोना गोदानै फैनायफोरा बबे जायगानिफ्राय नायखो कमेन्ट खालामदो लोगोआनो सोरबा सिनायनाय लोगोआनो नायदों ना मायो सासेल'सै थांजोबखाबाय दे बे सासेया सोर दङो कमेन्ट खालामबावदो सोर दोङो दा इयाव देलाय सोर दोङो कमेन्ट खालामलाय दे खैथा जाखो खमाया नायनोसै 12:40 बेटारि ल' देखायलांलायबाय आंनिया बेटारियानो ल' जालायलांबाय मोनसे कमेन्ट खालामबावदो मोनसे दोननोसै कमेन्टबो खालामनो हालाबा माने कमेन्ट खालामथावजानाय कुइसन गैलाबा भिडिअखौ लाखिनोसै मोनसे कमेन्ट थुबावदो देलाय सोर दोङो कमेन्ट थुना गालांदो गैला थांबाय सासेल'सै सोर दोङो गोदानै फैनायफोरा कमेन्ट खालामनाय देनाय सोरो बबेनिफ्राय नायखो नोंथाङा हेलौ मा जायगानिफ्राय नायदों कमेन्ट खालामदो देलाय बबे जायगानिफ्राय नायखो मा गामिनिफ्राय नायखो गैला दोनथ'नोसै दे लाइभआव थाफाबाय थानायनि थाखाय गोजोन्थों दोनबाय